Sumaya malai happy Diwali खालामदों माबा अफार बम मोनसे हाँ मबाइल जल जाएगा रे मबाइल खाम लोगोफोर दिवालीनि खुलुमनाय सिबिनाय बावहरबाय दे नै आं सावनोसै दायो जिरा मा होनो जिरा ना मा होनो जिरा नाखि हैप्पी दिवाली थेंक यू मोनसे होदों नानि आं मालाय दिवालीनि गथ'आ जाबाय आंहा आंनोलाय रावबो होआ माथोलै दे नों सावग्रोदोब्रा आं दा सावसै दे सावदो ज' सावनो नागिरदों दे आङो बुरजा मोजां नुनायनि बाथ्राया न' बे सुनितानि दे पेकेटाव दङ गैया मिथिया आहा दा सावगोन बेखौ थेंक इउ दे मामा लागायदो आयौ सावदो बा आलारि बाथियाव सावै थां Happy Diwali गथ'फोरनिया माथोखौसो मोजां खोनायो जोंनि बुरिफोरनि माथोआलाय मासो गोरा खोनायोलै Happy Diwali लोगोफोर दै खुसि खालामनांगौ थांना थानायावनो ना गोजोननाय जासिहरनाय थाबाय गासिखौबो दिवालीनि रंजानांगौ Happy Diwali गोजोननाय बावहरबाय गासै रायजो राजाखौबो दा सुनिताजों आंजों मोसाबावगोनसो लोगोफोर दायो भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय जोब्बाय दे दा मोसानोसै नामाथाय दाथ' सिगाङाव मोसासिगोन हैप्पी दिवाली बहुत शुभकामनाएं दोस्तों हैप्पी दिवाली दीपक बोलो तो सही एक बार दे रही दिवाली वेलकम खालामसिगोन जल्दी हैप्पी दिवाली दोस्तों आप सभी को दिवाली के लिए हार्दिक स्वागत करता हूँ आप लोग हैप्पी दिवाली बोलो ना सुनीता मायना तुम्हारे को बोला हैप्पी दिवाली आपको जल्दी पत्नी मिल जाए आपको आशीर्वाद है अच्छा लड़की मिल जाए ना दीपक को जल्दी अच्छा लड़की मिल जाए ना दीपक हैप्पी दिवाली दिवाली में कोई पटाख फोड़ने वाला आ जाएगा तो जिंदगी में पटाखा फोड़ते रहेगा और रोज पटाखा फूटेगा हैप्पी दिवाली लोगोफोर नै महारिसि जोंनि महारिसि स्कुलनि उन्दै नै गथ'फोरजों आङो माने दिवालीनि सेलेब्रेट खालामनो फैदों आरोना जोबोद खुसि मोनो ओमफ्राय नै आङो जिरा लाना फैदों बिसोरनि थाखाय दायो ज' गेलेनोसै आरो दिवालीनि जोबोद गोजोननाय मोनो ना न'आव थांनो मोनाखै हैप्पी दिवाली चलो दे सावदो दानियाबा जिरा सावदो मोनसे ने बयनोबो चकलेट लाबोदों आं नोंसोरनो जागोन ना जाया जागोन मेलोडि जागोन हो दे सावदो गेलेदो हैप्पी दिवाली मोननै होगोन ने दे गेलेदो दे हैप्पी दिवाली सावदो इउ सावदो दे हैप्पी दिवाली सारमोनाबो नेगासिनो आरो जोंनि थाखाय दिनै हैप्पी दिवाली सारमोना बेयावनो दङ दा हैप्पी दिवाली माय प्लेजार दे जमा साव दे दिवाली क्या नाम है आपका हैप्पी दिवाली Happy Diwali. दे जमा साव बिथिं साइडआव दोन दे सारमोनाबो माने नेगासिनो आरोना दिवालीनि चलो चलो पहले थांसिगोन आरोना दसेनिफ्राय मेडामाबो दङ हैप्पी दिवाली बहुत शुभकामना मेडामा हैप्पी दिवाली हैप्पी दिवाली हैप्पी दिवाली
और खुशी मिला है ना बच्चे को हमें भी हाँ थैंक यू आप लोगों को मेरे चैनल में स्वागत है एबी ब्लॉग्स में पहले मुझे हाथ करो एक बार हैप्पी दिवाली के जोर से कर जाओ हैप्पी दिवाली हैप्पी दिवाली जोर से बोलो हैप्पी दिवाली चलो कैंडी खा जाओ चॉकलेट थैंक यू बोलो आंटी को माय प्लेजर आप भी खाइए माय प्लेजर मिला तुमको थैंक्स माय प्लेजर आप लोग भी खाइए साननो फैदो नो मोनसे जादों और है कोई मिला नहीं मायो भिडिअ ओंखारला मायो no लाहर ना सुनितानि थाखाय थाबाय नै मेल'डिया लोगोफोर नै आंनि थाखायबो दङ नै बन केमेरायाव जागोन इयो हो मोनसे अन केमेरायाव जायानो बन बिदिब्ला केमेरायाव जागोन बेखिनियावनो दोनथ'बाय रायजो राजाफोरना दिनैनि भिडिअखौ जोबोद गोजोननाय मोनबाय देवालिनि गोजोननाय जासिहरनाय थाबाय गोजोननाय मोनो आङो उन्दै उन्दै गथ'फोरजों दाबो उन्दै बायदि गेलेनो लुगैयो आरो आंना आं खनसे माने बैसोआ बारदोंबाबो आंनि गोसोआ एकदम बाराखै आरो मा नाम एबी ब्लग्स एबी ब्लग्स चलो बाय बाय गोजोननाय थाबाय दे अ Thank you.